नेट नहीं मिल रहा है क्या बाबा नेट नारायण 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 गुड मर्निं बिहु होनना बुंदों नोले आबो आबो थेंक इउ सेम टु इउ थेंक इउ सो माच आब' बेसेबांबा दिननि उनाव ओरैनो अन खालामनानै दों आङो ओरैनो अन खालामनानै दों दै समनि थाखाय दै समनि थाखाय मा खालामगासिनो आब'निया हेलो दादा जी आयु नानी आ गया मेरा नानी ओ नानी क्या कर रहा है नानी थेंक इउ ओ नानी কি কৰি আছা তুমি নানি आं मन्दिरावसो दं औ दे मन्दिरावसो ना दिनैहाय मंगलबार नालाय जोंनाबो मन्दिराव आर'ज गाबगासिनो মা কৰিছে দাদা এনে আছো বহি কিনে মই কিবা খাই আছো খাই লাইভ দিছো অলপ টাইম বেছি টাইম নহয় অলপ টাইম ভাত খালি না নাই आब'निहा मा खबरा बोरै आब'निहा आंबा दिनै बेसेबांबा दिननि उनाव दसे ओरैनो अन खालामदों दसे सम बेबो बारा समनि थाखाय नङा ओरैनो समनि थाखायनो अन खालामनो हाला रा लाइक द हाइन ब्र थेंक इउ हाइन ब्र जोंना खबरा बोरै खालामगासिनो ओरैनो दसे सम अन खालामदों दासो ओंखाम जाखांना होनदो खामफ्लायाव जना दं खामफ्लाय मा खामफ्लायावलै खामफ्लायाव जना दं मायाव जना दङ मा होननांगोन नानि हेल' मा खबरनि हा होनना बुङो जोंना WT जायाखै नामा होनना बुंदों जोंनिया जायाखै नामा WT जाबाय र' जानाया ओरैनो दसे सम अन खालामदों दै ब्र जाबाय नों खालामना खालामाखै एप्लाइ ब्र नों एप्लाइ खालामबाय ना एप्लाइ नामा मन नामदों खालामबाय नों खालामबायना खालामाखै दे खोन्थाहरदो बेनिफ्राय जोंना मा नामखौ जाबाय हायेन बिनिया नानियासो मिथिगौ सिगां नुदों हायेन दं र' होनदों फैथ'वाखै होनना बुंदों जोंना थैथ'वाखै आयौ थैथ'वाखैनो कंग्रेसुलेसन थेंक इउ थेंक इउ स' माच निहा बियानि होनना बुंहरदो जोंनिया आंबो बे मासावनो एप्लाइ खालामगोन होनना बुंदों दे दिनै खै थारिख जाखो ना दिनै 7 थारिख ना 8 थारिख जाखो दा आं खालामथ'वाखै होनना बुंदों ना आं खालामथ'वाखै नानिया नोंनावथ' कमप्लिट जाना दङ नानि
एयारबियानि आं मन्दिरावसो दं होनना बुंदों दै जोंनि आब'नि हाया। आं न'आव ट्रेक्टर हालेवनो थांना थांना बा जुलाइआवनो मन' जागौमोन अ जुलाइआवनो जागौमोन आरो ने जागोनथ' र' नोंनियाहाय एसे आरो मानसिबो जायो नालाय गोबां थाब मानसि बुरजा जाथारोमोन। दे बियान दे नाम दोनना नानि नोंनियाबोथ' जाबाय न' नानि नोंबोथ' एप्लाइ खालामाखै खोमा ने? राधे राधे होनना बुंदों एयार मा खालामदो बाजै सना होनना बुंदों निहा बाजै दं नामा? नेहा बाजै दं नामा आदै गोमसार सार दसेनि थाखाय अन खालामदों ओरैनो समनि थाखाय बारा समनि थाखाय नङा ओरैनो होना नायदों आङो मानसि जागोना जाया होननानै हाय बाय होनना बुंदों जोंनिया खालामथ'वाखै होनना बुंदों जोंनिया नानि मानो खालामाखै जाबायबा कमप्लिट जाबायबा खालामना होदो माब्लाबा आदै आं लाइक दे थेंकिउ दे थेंकिउ आदै गोमसार आंबो ओरैनो दसे समसो होदों बारा सम थाया बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो जिरायना दं हायना गै होनना बुंदों गोमसार आंबो दं होनना बुंदों जोंनिया बुरिनि लाइफआव दं आं दे बाय बाय बुरिनि लाइफआव अके दे आदै गोमसार दे जेबो नङा आंनो 300 नांबावगौ अ हायेनब्र' नोंनो नांबावगौ नामा 300 आरो आं नोंनिखौ जाबाय सानदोंमोन मानो होनबा जानानै दङ थांबाय सानदोंमोन दै खालामाखै सानदोंमोन आं नोंनिखौ कमप्लिट जानानै दङ सानबाय थादोंमोन 300 नामा गोमसार र' आंबो दसे थांनि होनना बुंदों जोंनि आब'नि हाया बारा नाङा दे हायना गै होनना बुंदों नानिया निहा बाजैनो बेसे WT नांबावगौ आब'निना जाबायथ' जाबाय हायेनब्र' आब'नि हाया एप्लाइ खालामबायथ' खालामबायना दाख्लैनो बुंहरदों आंनो गोबावानो जाबाय मोननैयानो जाबाय खोमा आब'नि हाया बुंहरनाया हायेन मा होनदों होनदों आब'नि हाया नोंखौ सोंहरदों WT बेसे नांबावगौ होनना सोंहरदों जोंना आब'नि हायाथ' जाबायनो एप्लाइ खालामखांबायनो जोंना हाय बिनाव जामार नेहा बाजै थेंक इउ स' माच गुड मर्निं নাইবা মই অলপ টাইমৰ কাৰণে অন কৰিছোঁ দেই টাইম পোৱা নাই দুদিনমান বহুত বিজি হৈ আছোঁ সেইকাৰণে অন কৰা নাই আজি অলপ টাইম পোৱাৰ কাৰণে অন কৰিছোঁ ইও বেছি টাইম নহয় আধা ঘণ্টামান অন কৰিলোঁ আৰু কি খবৰ অ' নিহাবা তোমাৰ नेहाया एप्लाइ खालामबाय मालाय खालामबायथ' दाख्लै खोनादों आङो आं टेनसन जायाखै ब्र' आंहा जानुवारिसिम जाबा दे जेबो नङा नोंनियाथ' बारा सम जाखायाखै नालाय खुलिनायानो जोंनिया हायेनब्र' नोंनिया बारा सम जाखायाखैना बेखायनो आरो गोबाव सम दं नोंनिया आंना माबा जादोंमोन दै माबा जादोंमोन आंनिया 8 माह जादोंमोन 8 माह नंगौ 8 माहा जाबायमोन मोननै चेनेल आंबो मोनसे चेनेलखौ ओरैनो अब्लाबो बेजोंहाय जेबो खालामथ'वाखै औ आंना अन जाबाय होनना बुंदों जोंनिया अन जाबाय होनना बुंदों दै जोंनिया मानसिनि निहाजों 6K जाबाय देना WT नांदों आयौ आं बे खालामनांदों जोंहा MRD थेंक इउ माच थेंक इउ स' माच दै मारै खबरफ्रा खोन्थाहरदों बिनिफ्राय जोंना मा होनना बुंखो मैं आपको 4 दिन पहले सब
दिया है ब्लू साउंड किसको मेरे को बोला क्या मदी मैंने तो ऑलरेडी सब होगा आपका पास तो आईडी होगा ही ना मेरे को भी दे देना मैं भी दे दूंगा मेरे को टाइम नहीं मिला था आज से मेरे थोड़ा टाइम मिला है दे दूंगा मैं भी एमआरडी ओके टेंशन दा खालामना बुंदों जोंनिया एयार जाहां होननानै बुंहरदों हेल' ब्र' बिबि ब्र' थेंक इउ स' माच गुड मर्निं खबरफोरा बोरै दे खोन्थाहरदों दसे सम अन खालामदोंलै सम मोननायखाय दिनैहाय गोबाङानो बुंगासिनो मानो अन खालामाखै होननानै ओरैनो बेनिखायनो दिनै दसे सम अन खालामदों आं जानुवारिनिफ्रायसो एक्टिभ दे जोंनिया होनब्र' মই টাউনত আহি আছো অন থাকিছো দে থাকিম অন থাকিম অ'কে অন নাথাকিলেও একো নহয় দে নেৰবা অন নাথাকিলেও একো নহয় মই এনেই জাষ্ট অলপ টাইমৰ কাৰণে অন কৰিছোঁ বেছি টাইম নাথাকো नेरबा 3 मान अन कें सार्च जादोंमोन जोंनिया हाइनब्रनियाथ' बारा सम जायाखै नालाय सम जाखायाखैमोन थाब जादों नोंनिया माबाया अन कियाहाय भिडिअ दानखांबासो एप्लाइ खालामगोन आं मा भिडिअ दाननो नानि मा भिडिअ दाननो बेलेगनि भिडिअफोरखौ दानना बानो जाबाय दाननोबा नायै माबा नाङा दे आरो क्लेम थानायफोरखौ दानबानो जाबाय डाइरेक्ट क्लेमफोरखौ हटायग्रो बिनिफ्राय गासैखौबो चेक खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय बिनिफ्राय जोंना एमआरडि अके बोले ब्लु होलाय एमआरडिखौ रिटार्न खालामनो अके होबाय दे जोंना बेनिफ्राय जोंना मा होनदों लाइभ दिनथुसो होबाय आं ना ब्र' होबाय नोंना ब्र' लाइभ दिनैसो माने दिनैसोथ' आरो गोबावानो जाबाय होयिया सप्तानैयानो जाबाय खोमा सप्तानैनि बारा जाबाय अन खालामैया दिनैसो ओरैनो जास्ट दसे समनि थाखाय अन खालामदों दै बे जोंनिया बिनिफ्राय जोंना मा नामखौ मन' बेसे दिननि उनाव जायो एप्लाइ खालामनायनि उनाव बारा दिन नाङा दै जोंनिया ब्र' बारा दिन नाङा बेवहाय प्रसेसिं जाबाय थायो दै प्रसेसिं माने एसे चेक खालामो बेवहाय चेक खालामनायनि उनाव जेबो प्रब्लेम गैयाबा थाब जायो माबाफोर प्रब्लेम जाबाथाय एसे गोबाव नांगौ दै चेनेलखौ एसे चेक खालामो बिसोरो प्रसेसिं जाबाय थायो इन प्रग्रेस जाना थाबाय थायो इन प्रग्रेस बिनिफ्रायहाय जेबो माबा गैयाबाथाय जेबो माबाफोर गैयाबाथाय आरो थाब जायो दै मानो होनबा खै घन्टा 4 घन्टा बा 2 घन्टानि उनावनो जायो बारा दिन नाङा बारा सानबो नाङा माबाफोर एसे चेनेलावहाय माबाफोर थाबासो एसे गोबावहालागै थायो दै सानसे साननै थायो प्रसेस जाबाय थायो इन प्रसेस जाबाय थायो बिनिफ्राय जेबो गैयाबा चेनेलावहाय मिस्टेक फैबाबो जेबो गैयाबाथाय बिनिफ्राय 2 घन्टा नङाबा 4 घन्टानि उनावनो जायो एक्टिभ जायो अन जायो बिनिफ्राय जोंना मा होनना बुंखो मालायनि भिडिअ दंमोन होनना बुंदों बेफोरखौ दानना बानो जाबाय किसुमान मालायनि भिडिअ जेबो नङा थेवब्लाबो क्लेम फैनाङा आरो क्लेम फैनो थानाङा कपिराइट क्लेम थानाङा बेलेगनि भिडिअबाबो किसुमान थाबाबो जेबो जाया खालि कपिराइट क्लेम थानाय जानाङा आरो क्लेम थानाय जाबा एसे चेक खालाम एसे मोजाङैनो बिबि ब्लग 01 बोले हमारा नेरबा एन दोस्ता आईडी दी रही मेरा है आपको एमआरडी मैं भी आपको दे रहा हूँ ना मेरा पास भी आईडी है मेरे पास भी कितना आईडी होगा 29 आईडी होगा मैं भी दे दूंगा मेरे को भी दे देना ना न्यू फ्रेंड काम 5 आईडी से बोल रहे हैं हमारे यहाँ दीदी ने 1 ईयर काम हेलो आगै लाइक दा होनना बुंदों आब' बिबुथि सिनायखाबाय दा नोंखौ आङो नोंनि बेलेग चेनेलजों फैदोंना नंगौना नङा जाखोरा बिरबायना थेंक इउलै आब' बिबुथि मा खबर थेंक इउ ब्लु होलाय दसे अके बिदिनो ब्लु होनो दसे ना
बीबी आ गई ना बुंहरदो जोंना बिनिफ्राय बीबी कमेंट करना मैं बैक करियासु एमआरडी ओके हम आपको 20 दूंगा बोल रहा है हमारा आंना WT कमप्लिट जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो थिनदोंमोन सोर थिनदोंमोन एसे चेनेलखौ चेक खालामना लाग्रो बिनिफ्रायसो खालामबानो जाबाय ओरैनो कमप्लिट जानाय लोगो लोगोनो उदानो मानो होनबा एप्लाइ खालामना होनाङा खनसे चेनेलखौहाय चेक खालामना नायग्रो चेनेलावहाय माबाफोर दङ नामा गासैखौबो चेक खालामना नायग्रो फार्स्टनिफ्राय मानो होनबा जोबनायालागै नानि बाजै मौसुमि थेंक इउ दै अन थेंक इउ माच बाजै मौसुमि मारै खबर नोंना अनसो जाफैखादों मा खबर सोङाखै एमआरडी वारिटान डन चेक बोल रहा है हमारा बीरबाइना काम बीरबाइना आपको बुला रहा है बीरबाइना होनना बुंहरदों नियार अके बोल रहा है कपिराइट गैया गैनायालाय थेवबो दानखाना दे दान किसुमानखौ दानबानो जाबाय दाननोबा नानि बिनिफ्राय जोंना हायेन आया हे हेलौ सार होनना बुंदों जोंनिया बिनिफ्राय बिबिया गैया आं सोर होनना सोंहरदों आंबा सिनायखादों रा हाय आदा होनना बुंदों जोंनिया थेंक इउ दे फंबाय जोंनिया सुमि फंबाय खबरा बोरै दसे सम अन खालामदों आङो दिनैहाय सम मोननायनि थाखाय खबरा बोरै दे खोन्थाहरदों जोंनिया सुमित हेलौ आगै गुड मर्निं आब' महिमा थेंक इउलै थेंक इउ स' माच सेम टु इउ मारै खबर आब' महिमा नोंना हायेन आदा मुख दिया बुलिसा मा नेयारबाय बिबुति बाजै मा बिबुति बाजै ना बेबो चेनेल नामा होनना बुङो जोंनिया चेनेल बेबो नामा मिन्थिथ'आ आंबो नोंगौ आगै सना होनना बुंदों आंथ' सिनायखायोरा आब' बिबुतिखौहाय लाइक दान आगै थेंक इउ जोंनिया महिमा आब' थेंक इउ स' माच ओंखाम जाबाय नामा आब'नि बिनिफ्राय जोंना बिरबायनाया आब' बिबुथिसो नामा होनदों आब' बिबुथिसो सिनायाखै बिनिफ्राय ना हायेन आगै मा होनदों मा होनदों हायेन आगै हाबसा मा होनदों हामसा मा बुजिखिया आंखौ बुजिदिया दै होमबा मा होनना बुंखो खालामथ'वाखै होनना बुंदों जोंनिया दे बिबुथि बाजै साबसक्राइब खालामना होआ नामा नों होनना बुंदों जोंनिया गोदान लोगो दंबा लोगो जादो प्लिज होनना बुंदों मोजां ब्रा खबरा नांदों मोजां नामा दे ओंखाम जाबानो जायाखै मौसुमि बाजै बिनिफ्राय एसे डाब्लिउटि खमायबावनोसो भिडिअ दानखानो एप्लाइ खालामगोन आं दे ब्लु हो आगै अके जोंनिया होगासिनो ब्लु नियार 900 हले 100 टा गिफ्ट दिम वाव हाई लेवल लेकर आजाओ लड़मा क्या एलबी लेकर आजाओ क्या बोल रहा है मोजां आगै बुंनो जोंनिया मोजां आगै होनना बुंहरदों आब' महिमाया आब' महिमा ओंखाम जाबाय थाखाय एमआरडी आब' होनना बुंदों मोजां आदा नोंहाला दङ दे मोजाङानो सुबिदा दङ मोजाङैनो दासान्दि बेनिफ्राय जोंना एमआरडी लाइफ मतलब ओके हैन आदा नाबारिबा ओके बोले हाय सपोर्ट मी आदा ना सपोर्ट मी आदा बोडो जेट चैनल आ गया रे मेरा थैंक यू गुड मॉर्निंग ऑन है थैंक यू जोंनिया आबै बिबुथि ब्लु जायाखै नामा नोंना ब्लु होदोंथ' आङो आं दासो जागासिनो दं आगै होनना बुंदों दासो जागासिनो मा ओंख्रि जागासिनो आब' महिमा खोन्थाहरदे अन थेंक इउ नियार बेक मिस आप करिलु मा ओंख्रि जानाय आदा होनना बुंहरदों जोंनिया मा ओंख्रि जानाय आदा बिनिफ्राय जोंना नानि सोरखौ सोंखो हायेन आदाखौ सोंखो ना आंखौ सोंखो खोन्थाहरदों बिनिफ्राय आगै बिबुथि सना ओंख्रि जाखो मा होनदों मा ओंख्रि जाखो होनना बुंदों मा ओंख्रि जाखो बुंखो ब्लु दिया अके नियाबा ब्लु दियोसु दै
बिरबायना आब' मा ओंख्रि होनना बुंदों जोंना गुड मॉर्निंग बेमसाजी थैंक यू सेम टू यू बेमसाजी मैंने बहुत दिन का बाद आज लाइव ऑन किया है मेरे को अभी टाइम नहीं मिला था इसलिए अभी मैंने ज़्यादा टाइम नहीं रहने वाला है थोड़ा आधा घंटा के लिए ऑन किया है मैंने थैंक यू बेमसाजी एलबी में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच कैसे हो आप बेमसाजी लाइक डन थैंक यू सो मच बेमसा काम बोल रहा है हमारा सुमित ने बीबी किमान आइडिया से तुम्हारा उल्टी मा थारुनजों ना पटल भाजासो होनना बुंदों जोंनिया दे गोथावथार माथो नियर 5 बोल रहा है हमारा जोंना ओ बीबी ब्र जोंनिया नोंना 5 दङबा आंनो माबा 5 माबायाव हरलाय स्माइल भिउहाय आं नोंनो हरगोन दे आंनाव दंबावना आरो स्माइल भिउ हरना दोनलाय आंनो नोंनि 5 आंबो नोंनो हरगोन बीबी नोंथ' नोंनि आइडि खिनिखौ नैयावहाय हरखादों खोमा ने आंनि बे नै चेनेलावहाय बे मोनसे हरना दोनलाय आं हरगोन नोंनो हायना गै खालामबाय होनना बुंदों जोंनिया नानि मा खालामगासिनो दा नानि मा खालामगासिनो नोङो आब' महिमा आं नोंखौ खालामबाय दासो मा होनदों संबाय दं आब' दालि अमा भाजा आयौ दालि अमा भाजानोलै जोंना आगै बिबुथि मा ओंख्रि होनना सोंहरदों ग्रुपनिफ्राय दाहाय मा होनदों जोंनिया बुथुमगोन आं नाम्बारखौ बिहरगोन ग्रुपनिफ्राय दाहाय हमगोन आं नाम्बारखौ बिखुंगोन दे जागोन लाबानो जाबाय ग्रुपाव दङ आङो गासैनि ग्रुपावनो दङ दे आंनि नाम्बाराहाय नायबानो जाबाय बेनिफ्राय जोंना मा नामदों आंनिखौबो लिंकखौ होना होदो आदा सोर सापर्ट गैया सापर्ट खालामदो होनना बुंदों जोंना दे जोंनिया बर' जेट चेनेलखौबो गासैबो साब खालामनो हो जाय खालामाखै अननानै दे गासैबो थेंक इउ आंनि आगै सना होनना बुंदों जोंनिया थैंक यू बेमसाजी थैंक यू सो मच न्यू फ्रेंड ज्वाइन प्लीज बोल रहा है हमारा बेमसाजी के पास भी ज्वाइन हो जाओ प्लीज जो भी हो मौसुमि लाइव होदोंमोन नामा मौसुमि बाजैया अन होनानै थांबाय माथो खारबायसो नामा बाजै मौसुमि लाइभ होदों नामामोन बाजै मौसुमि लाइभ होदों नामामोन नोङो बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो बिबि आगै दालि अमा भाजासो आं मा होनदों दालिआव दा 12 जानोसै लाइभखौ होनना बुंदों जानोसै लाइभखौ फुजा फैदो जोंनिया हाय नाबोदों हेल' फुजा गुड मर्निं थेंक इउ स' माच गोबाव दिननि उनाव दिनै दसे सम अन खालामदों आङो समनि थाखाय गरमथार जोबोद गरम बिनिफ्राय जोंना मा होनना बुंखो मारै खबर फुजा खोन्थाहरदों दे हाय सार आं लाइकल' होनो फैबाय दै आं एसे बेस्थ' बाय बि सार लाइक डाउन दे थेंक इउ माइ थेंक इउ स' माच राव होनो फैनायनि थाखाय फंसे राव होनो फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मानो होनबा आंबो दसेनि थाखायसो अन खालामदों जोंनिया माहि थेंक इउ स' माच बिजि दङबा जेबो नङा हेल' दिनैसो लाइभ होनना बुंदों जोंनिया दिनै सफैलायबाय दिनैसोथ' आरोलै समानो गैया बिनिखायनो बुंखादों माथो नोंखौ आङो मैयाना दाख्लै नोंनि लाइभआव थांनानै बुङाखै सम गैया आङो लाइकल' होनो फैदों होनना खोन्थाखादों माथो ओरैनो थेंक इउ खबरा बोरै खोन्थाहरदों माम जाबायना जायाखै खोन्थाहरदों आरो बिरबायना आब' थांगोन दे आब' होनना बुंहरदों जोंना मर्निं होनना बुंदों खबरा बोरै दे फुजा जोंना जाबायना जायाखै खोन्थाहरदों जानोथ' जाथ'वाखै खोमा ने फुंनिथ' जाखांबाय जानांगौ बिनिफ्राय जोंना मा होनदों फुजा आगै दिनै मा होनदों दिनै खालामनोसै आं नोंनि मा होनदों
नोंगौ मैनिजों वाव दे खालामना होलै जोंनिया फुजा आगैखौबो खालामना होदो दे जोंनिया लाइक डाउन थेंक इउ जोंनिया फुजा थेंक इउ स' माच लाइकनि थाखाय थेंक इउ गरमथार अभार गरम बेनिफ्राय जोंना मा होनदों खबर गाज्रि मानो फुजा मानो गाज्रि खबरा मानो गाज्रि जाखो खबरा हाय आगै माहि होनना बुंदों जोंना बिरबायना आब' सना खालामना हो होनना बुंदों जोंना हाय बाजै जिबिता थेंक इउ गुड मर्निं बाजै जिबिता थेंक इउ स' माच दसे समनि थाखाय अन खालामदों समनि थाखायनो होनो हायाखैमोन दै अन खालामनो हायाखैमोन आरो रावनिबो एलबियावबो जइन जानो हायाखैमोन बिनि थाखाय सरि गाइसमोन बिनि उनावहाय जोंना मा होनना बुंखो खबरा बोरै खोन्थाहरदों दे जोंना बाजै जिबिता हाय हुंगुर भाई आमास सुशीला दीदी भी आ गया थैंक यू गुड मॉर्निंग सुशीला दीदी कैसे हो आप थैंक यू लाइक डाउन थैंक यू बाजै जिबिता थैंक यू सो माच बेनिफ्राय जोंना মানে কি খবর ভাই খবর আছো মোৰ ভালে তোমাৰ কি খবৰ কোৱা দে সুशीला बा তোমাৰ কি খবৰ मा खबर आगै होनना बुंदों जोंना बाजै जिबिता खबरा मोजाङानो दं दे दासान्दि गाज्रिबो बुङा मोजांखौनो होनना बुंजायो मोजाङानो गबर आरो अयथासार गरम आगै सना होनना फैदो जोंनिया आब' रिसा सफैनो हाबाय थेंक इउ आब' रिसा थेंक इउ स' माच आब' रिसा दिनै बेसेबांबा दिननि उनाव दसे अन खालामदों दसे सम थेंक इउ आब' रिसा मा खालामगासिनो खोन्थाहरदों दे हाय एवरीवन बुलिसामा सुशीला दीदी ने उसके बाद ओके बीबी आ गई सोना होनना बुंदों बिदि आंबो 12:30 लाइभ फैगोन नों फैगोन ना फैया होनना बुंदों जोंनिया सोरखौ सोंखो आंखौ होनखो ना सोर बिदिखौ होनखोरा आब' निहा सोरखौ बुंखो खोन्थाहरदो बि आदा मा होनदों सानफ्रोमबो 25 24 आन मा होनदों जागासिनो बारायनो रोंला मानोबा आनजाया नङा जायो आंनाथ' बे साननैसोआ रावनिबो लाइभआवबो हाबाखै आरो ओमफ्राय साबबो लाथ'वाखै रावनिबो दामानि खमायाखैबो मोनसे मोननै गावनो बारनासो दङ खमायथ'वाखै आंना मानो होनबा लाथ'वाखै नालाय मानो होनबा गासै रावनिबो साब लाथ'वाखै बे साननैसोआ बिनि थाखायनो आनजायाखै दै आनजाया नङा जायो दै फुजा जायो गासिनाबो जायो जागोन लासैनो बारिलांगोन गासिनाबो दै लासैनो 1K जागोन थाबनो बिनिफ्राय जोंना हाय सुशीला बरलामरा महिमा दिदिने मोजां आगै बि खुंगु होनना बुंदों मोजां जानांगौ दै बाजै जिबिता आङो लाइभआव रावनिबो लाइभआव जइन जानो हायाखै दै बे साननैसोआ बेनि थाखाय सरि गाज्रि मोननो नाङा लाइभआव फैयाखै होननानै गाज्रि मोननो नाङा दै मानो होनबा आङो रावनिबो लाइभआव थांनो हायाखै बे साननैसोआ भाई ब्लू दिया ओके सुशीला दीदी दे रहा ब्लू है ना बीबी साहब नेटनि थाखाय बीबी साहब डन कमेंट से कुल रहा हमारे निया दीदी ने जोंना बड' जेट चेनेला मा होनना बुंखो बिखुंगुर आदा आं नोंबो खालामाखैबा खालामदो आंनाव नोंना सापर्ट दंखायो लिंकखौ होना हो आदा होनना बुंदों जोंनिया आंनावबो दंखायो दे नोंजों लोगो दंखायो जोंनिया माने जोंनिया बड' जेट चेनेल नोंजों लोगो दंखायो आंना दै थाथ' आगैमोन ओंखाम जानोसै दे ओंखाम जानोसैबोला दे बाबु बिदि दे ओंखाम जादो मा खबर होनना बुंदों जोंनिया खबरा दङ मोजाङैनो आब' रिसा नोंहालाय मारै खबर खोन्थाहरदों दे आब' रिसालै आं नोंखौ थगायबाय थानाय जादों सरि बिनि थाखाय मानो होनबा समनि थाखायनो आङो मबाइलजों थानो हाथ'वाखै मानो होनबा हरनायबो जाथ'वाखै दै हरगोन होननानै हरनाय जायाखै दै सरि बिनि थाखाय गाज्रि मोननो नाङा आब' रिसा नोंथ' मिथिखादों आंखौ मानो होनबा रावनिबो लाइभआव जइनबो जायाखै आरो लाइभबो होआखै मोनथिखानांगौ मानो होनबा समनि थाखाय होनो हायाखै आङो बारा मबाइलावबो थायाखै बिनिखायनो आब' रिसा नोंनो हरगोन होननानै हरनाय जायाखै दै बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो निउ फ्रेन्ड काम होनना बुंदों जोंनिया नियार दान मा ओंख्रि होनना बुंदों जोंनिया मा ओंख्रि जादोंमोन दालि रुनाय बिनिफ्रायहाय पटल फ्राय आब' रिसा बिनिफ्राय जोंना गाज्रि खबरा मानो गाज्रि जाखोरा आब' रिसा मानो गाज्रि खबरा
जेबो नङा दे बि होनना बुंदों आब' रिसा मानो होनबा मोनथिखादों नङा होमबा आंहाय रावनिबो लाइफआवहाय आंखौ नुवाखै बे साननैसोआ आरो आं गावबो लाइफ होआखै समनि थाखायनो मबाइलजोंबो थाथ'वाखै बेनिखायनो हरनाया जाथ'वाखै दै सरि मानो होनबा आङो हरगोन होननानै बुंबाय थानाय जादों थगायबाय थानाय जादों हरगोन आं लासैनो दै गरम अयतासार गरम आब' रिसा ओंखाम जाबायना जायाखै नोंलाय ओंखाम बिनिफ्राय जोंना मा नामखो ओंखाम जाबाय नामा होनना बुङो जोंनिया आं ओंखाम जादों फुङावहाय एसे ओंखाम जादों दिनैहाय बिनिफ्राय जोंना मा होनदों बिबायना साब डान कमेन्ट सेक रिटर्न बैक बोल रहा है हमारा मुहिमा के घर जा रहा हूँ मुहिमा आपके घर जा रहा है हमारा मुहिमा दीदी का घर जा रहा है हमारा सुशीला दीदी ने बिनिफ्राय जोंना मा होनना बुंखो अनसै थेंक इउ जाथ'वाखै दाबो नादों जाथ'वाखै ने गरमा अयतासार गरम ने आब' रिसा नोंसिनिथिं गरम नंगौना नङारा गरमाथ' अभार गरम बारला जोब्बाय आगै हा बारला जोब्बाय आगै माखौ बारलाखो बारलादों माने कमेन्ट फरायनायखौ बारलाबायना मा बाजै जिबिता फरायगासिनो कमेन्ट स' जाफैयाखै खोमा दे होमबा कमेन्ट स' जाफैयाखै मा बाजै जिबिता आं फरायगासिनो कमेन्ट स' जानाय जानायखौ दै थेंक इउ नेहा दिदि थेंक इउ स' माच गरमथार जोबोद गरम बा जोबोद गरमथार थाथ'दे दसे दे थेंक इउ स' माच दसे जोबबाय थानाय मानो होनबा आंबो दोनगोननो दसेनि उनावनो दोननोसै बारा सम होखाया बारा सम थाबाय थाखाया दै जोंना आब' बिबुथिनि ब्लुखौ लाखिना दोननोसै बिनि उनावहाय बिबो थांबाय नामा नोङो बाय बाय आगै बिहुंगुर अके बाय बाय बाजै जिबिता थेंक इउ स' माच दसे समनि थाखाय थेंक इउ आंबो दोननोसै दै दोननोसैनो आंबो नियारबा মই ब्लू सरि ब्लूटूथ राखी दो रे मैं लाइव अफ करो आरो बेसि टाइम नाथ'गौ आरो थाङाखै होनना बुंदों जोंना दे जोंना बिबि दै नोंनि आइडि दङबा नोंनि आइडिखौ आंनि गोदान मानो होनबा स्माइल बि दङ दै चेनेल मोनसेहाय स्माइल बि चेनेला आंनिनो बेवहाय हरना दोनबानो जाबाय बेयाव हरनानै दोन आंबो नोंनो हरबावगोन आरोहाय आंनाव दङ आइडि गोबां दङ बिनिफ्राय जोंना मा होनदों आमार किउला नानिनो ओंखाम जाहोग्रोनि स्कुलनिफ्राय दासो फैदों अ दे आब' रिसा दे ओंखाम जाहोग्रो दे बिनो भात खाला नाइবা ভাত খালো ৰাতিপুৱা টাইম ভাত খাইছো আজি ব্ৰেকফাষ্ট কৰিছো দালি লগত তাৰপিছত পটল ফ্ৰাই निहा आब' अन होनना बुंदों जोंनिया जोंना बिबि ब्र' नोंनि ब्लुखौ लाखिना दोननोसै दै मानो होनबा आङो बारा सम होखाया नालाय दसे सम खालामदो नोंनि ब्लुखौ लाखिना दोननो आङो अरे नायाबा তোমাৰ ब्लुटुथ राखितो দিলো মই তাৰপিছত वाट्सएप ग्रुपनि नाम मा होनदों वाट्सएप ग्रुपनिफ्राय हरनोसै नामा दे नोंनि गोसो जोंनिया बिब्र' मारै हरबानो जाबाय वाट्सएप ग्रुपाव गासिनावबो दंजोबो खोमा दे आं नाम्बारा दै बेयावबो दङ ग्रुपावहाय आमारा हायेन ब्र'आ थांबाय खोमा ना हायेन ब्र'नो ब्लुखौ होदोंमोन आङो ब्लुखौ लाखिना दोननि हायेन ब्र'नो ब्लु होदोंमोनथ' आङो बिनिफ्राय आरो सोरनो ब्लु होदोंमोनथ' आङो बावबायना माथो ब्लु টেষ্টি নহ'লেও খালোঁ দেই এবাৰ খালোঁ টেষ্টি নহ'লেও খালোঁ আৰু উপায় নাই কি কৰিবি আৰু বি ফাইভ আইডি দিবানে বুলিছে আমাৰ
बिबि ब्र नोंबो फाइभ आइडि नेयारबानो हरबानो जाबाय बिबो हरगोन नोंनोहाय बिनावबो दङ आइडि आब'निहा आं लाइभखौ दोननोसै दै नों दा साराय बार'थायाव होगोनबा नायनोसै सम मोनना मोना दसे सम थांगोन सम मोनाबाथ' थांनाय जानाय नङा এতিয়া ডিউটি আছা নেকি এতিয়া ডিউটিত আছা এতিয়া ডিউটিত আছা নেকি নাই নাই দেই এতিয়া নাই বৰ্তমান নাই নাইবা ব্লু কাৰ ব্লু ৰখা নাই কাৰ ব্লু ৰখা নাই এতিয়া भाई नेरबा ब्लॉक करो मैं ऑफ करो सुशीला दीदी ने दान कर दिया हमारा मोहिमा दीदी को मोहिमा दीदी आपको दान कर दिया है बिनय मनोहेल नेकी नेरबा मनो ऑन हो गेल मोर एक्टिव उसी मोर मनो होसी नेरबा मोनेटाइज हो गेल मोर दे मोनेटाइज होसी मोर सुशीला दीदी मैंने ब्लू हटा दिया है ना मैंने ऑफ करने वाला हो लाइव थोड़े टाइम के लिए ऑन किया था मैंने पार्टी दिबा লাগিব অকে নিয়া দিদি পাৰ্টি দি আছো মই মনো হচি মোৰ চেনেল মনো হচি দি আছো পাৰ্টি দেই পাৰ্টি দি আছো सुशीला दीदी ब्लॉक कर दिया मैंने हाँ मैंने सबका ब्लो रख दिया और एल बी ऑफ करने वाला हो मैं सोर दंलै बिक्रमाथि सफैदों दासो नैया सोर दं नों सोरनियाव दंमोन बाजै मौसुमनियाव दं नामोन बाजै मौसुमनियाव बिक्रमाथि बाजै मौसुमियाव नामामोन नोङो बाजै मौसुमि फैदोंमोनथ' अन खारलायबाय बियो अन खालामदों नामा लाइभ गोमसारादिया फैदोंमोन माथो गोमसारादिया आं बुरिनाव थांनि र'नानै थांदोंमोन माथो बाजै मौसुमियावसो खोमा ने বিনয় আইডি ৰু আছে নে কি তোমাৰ আইডি চেক কৰিব লাগিব আইডি থাকিব পাৰে আছে নেকি নেৰবা আছে বাইদে চেক কৰিব লাগিব একবাৰ गैया आंबो डिउटियावसो दं होनना बुंदों जोंना दे बिक्रम जेबो नङा डिउटि दंब्ला आंबो दोननोसैसो लाइफखौहाय दसे सम ओरैनो अन खालामदोंमोन दै खबरा मोजांबा बे साननैसोया मानो होनबा मबाइलजोंबो थानाय जायाखै रावनिबो भिडिअ नायनाय जायाखै दे आं दै बेनि थाखाय सरि लाइक डाउन थैंक यू नेहार কি খবৰ বুলিছে খবৰ নেহা কি খবৰ সুধিছে ভাল সুशीला তোমাৰ সুধিছে আমাৰ बेनिफ्राय जोंना सुशीला दं सुशीला दीजी प्लीज ज्वाइन मी बोल रहा है हमारा इसका बाद क्या हुआ है भले निहार उलिजा हाय राधिका सिस्टर आ गया हमारा राधिका सिस्टर थैंक यू सो मच कैसे हो राधिका सिस्टर कैसे हो চেক কৰি দিবা মোক 1K কৰি দিবাচোন অকে নিয়াবা চেক কৰিব লাগিব দেই কোনটো দিয়া নাই চেক কৰি কিনে চেক কৰি দিব লাগিব দেই দিম बे हुंगुर सालथि गैया आंनो टाइम मोनाखै टाइमथ' आंबो मोनाखै बे साननैसोआ दिनैसो ओरैनो दसे सम ओरैनो अन खालामना नायदो आङो मानो होनबा समनि थाखायनो आं रावनिबो लाइभआवबो जइन जानो हायाखै बे साननैसोआबो सुशीला भात खालाना कुदिसे आमार लाइक डान थैंक यू राधिका थैंक यू सो मच ऑल फ्रेंड की खबर कुदिसे आमार राधिका सिस्टर जइन बोल रहा है हमारा विक्रम तुमी आशा कानेक्ट अलरेडी ओ विक्रम तुम्हार लगत नोंजों माथो अलरेडी साब दंखायोनो
तुम्हारा लोग ऑलरेडी सब है हमारा सुशीला दीदी ने न्यू फ्रेंड कम प्लीज बोल रहे हमारा राधिका सिस्टर प्लीज हमारा राधिका सिस्टर के साथ भी फ्रेंड हो जाओ जो भी नया है प्लीज। इसका बाद हमारा क्या हुआ है नेयार खालू बोलिस हमार सुशीला ओ হয় না কি बोलिस হয় না কি बोलिस ना हाय हायन ब्रो 5 आईडी डन हायन ब्रो चला गया होगा हमारा एमआरडी बिखुंगु दे बिदिब्ला आंबो सोलाबाखै होनना बुंदों दे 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 बिक्रम दे जेबो नङा हयो बिक्रम लुजामार गरम अभार अत्याचार गरम एमआरडी अब মোক কেতিয়া চাপ দিলা সুধিছে মানে बिखुंगु हर आइडि दंबा आइडि दङथ' आंनाव दङ समनि थाखायनो हरनो हायाखै आङो दै सरि हरगोन होननानै थाबाय थानाय जादों समनि थाखायनो आङो मानो होनबा रावनोबो आइडिबो हरनो हाथ'वाखै बे साननैसो आरो रावनोबो लाइभआवहाय जइन जानोबो हायाखै दै गावनो लाइभ होआखैबो आरो समनि थाखायनो दङ आंनियाव आइडि एमआरडि हरगोन लासैनो हरजोबगोन सम फ्रि जाबाथाय गासैनोबो हरजोबगोन आं जायनो हरगोन होनना बुंदों आब' रिसानोबो हरगोन होननानै हरनाय जायाखै आङो थगायबाय थानाय जादों मानो होनबा आइडि दंना आंनावहाय गोदान आइडि खुलिबावदोंथ' आंनाव दङ आइडि मानो होनबा आङो हरथ'नो हायाखै रावनोबो समनि थाखायनो बिनि थाखायनो आङो रावनिबो एलबियावबो जइन जायाखै बे साननैसोआ समनि थाखायनो बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो फुजा मानसि खालामखो अके ब्रा 10 हरगासिनो अके 10 हरगासिनो दे जोंनिया हरबानो जाबाय आंनोबो हर नोङो हरोबा आंनाव दङथ' आंनावहाय बेसे आइडि दङ ओरैनो 29 बिथिंहाय आरो गोदान खुलिबावनोसो आङो गोदान खुलिबावनायसो दङ आंनावहाय आइडि आरो 29 बिथिंहाय दंखायोनो सिगांनिनो 29 आइडि आरो गोदान खुलिदों आङो दाख्लैफोर बेखौहाय रावनोबो हराखै आङो खालि जोङो आब' रिसानोल' हरदों आङो आब' रिसानोल' हरदों बे गोदानजों मोननैसो हरदों आरो मोननैसो बाखि दंबावो आब' रिसानो हरनो गोनां बे गोदान खुलिनायनिनो मोननैसो हरदों आब' रिसानो आरो हरबावनो दोङो मोननैसो बेनो हरगोन होननानै हरनाय जायाखै आरो समनि थाखायनो बियादा आंनोबो आइडि हरबावदो 1K जाथोसै फुजा हरगोन दे हरगोन मानो होनबा लासैनो हरगोन दे आङो दामानि एसे बेस्थ' जाना दं आङो मबाइलजों थानाय जाथ'वाखै बेनिखायनो रावनोबो हरनो हानाय जाथ'वाखै हरगोन आं समनि थाखायनो मबाइलजों थानो हाथ'वाखै बे साननैसोआ बेनिखायनो आङो हरनाय मानो होनबा लाइभबो रावनिबो लाइभआवहाय जइन जानोबो हायाखै भिडिअफोरखौबो नायनो हाथ'वाखै बिनि थाखाय सरि गाइसमोन रावनिबो भिडिअ नायनाय जाथ'वाखै आङो समनि थाखायनो बिनि उनावहाय जोंना मा होनना बुंखो नेयार কি বলেছে আমার नेयार दिसु टू थैंक यू आईडी बोला কি দিছে 0 आईडी ओके अब बोले हमारा न्यू फ्रेंड कम प्लीज बोले हमारा प्लीज गाइस हमारा जो राधिका सिस्टर है ना उसके साथ भी फ्रेंड हो जाओ प्लीज गाइस जो भी नया है हेलो फ्रेंड जय बुdo थैंक यू खबरा बोरै जय बुdo जोंनिया बियादा टाइम मोनबानो आंनो हरगो दे होनना बुंदों जोंनिया फुजा हरगोन मानो हरा जानो रा हरगोन आं सम मोननाय लोगो लोगो गासैनोबो हरजोबगोन आं बिनिफ्राय আমার কি বুলি ক'লা ओके বিনোদ ভাই মই घर जाओ ओके नियर बाय ओके थैंक यू सो मच थोड़े टाइम के लिए आने के लिए मैं भी ज़्यादा टाइम नहीं रहने वाला है अभी ऑफ करने वाला हूँ मैं भी नसे थैंक यू राधिका सिस्टर हमारा राधिका सिस्टर को फ्रेंड बनाओ गाइस जो भी नया है प्लीज राधिका काम फुल वॉश के साथ बोल रहा है हमारा पूजा ने बोल रहा है हमारा खबर गाज्रि लोमजाना दं आयु मालानिफ्राय लोमजाया जेबो बे साननैसो आंथ' खबर मोनथाराखै होनबा
लाइभबो होआखै बिथिं आरो भिडिअबो हगारनो हायाखै आरो रावनिबो भिडिअबो नायनो सम मोनाखै आरोबाव एलबिआव जइन जानोबो हायाखै रावनिबो बिनि थाखाय सरि मानो होनबा आं खबर मोनथ'वाखै रावनिबो सोर मा जाना दं मा जायाखै मालानिफ्राय रोंजाया जोंनिया बिनिफ्राय जोंनिया मा होनना बुंखो पक्का रिटर्न कीजिएगा बी ब्रो ओके करूँगा हमारा एमआरडी वीडियो फुल वॉच करके डन करना है ना वीडियो फुल वॉच करके डन करना नहीं तो ऑन हो जाएगा शॉर्ट वीडियो शॉर्ट नहीं है 2 मिनट 1 मिनट का वीडियो देखो 2 मिनट 1 मिनट का वीडियो देखो उसको फुल वॉच करो फुल वॉच करने का बाद सब करना है ना मैं भी कर दूंगा आपको धीरे धीरे से रिटर्न कर दूंगा पक्का रिटर्न कर दूंगा मेरा पास तो है ना मैं जिसको देंगे बोला उसको दे देता है मैं टाइम के लिए इसलिए नहीं दे सका अभी तक आंबो गोदान खुलिदो बि आदा दायो हरगासिनो आं दा ओंखाम जागासिनो दे जोंना दे जोंना फुजा हरबानो जाबाय अनोब्ला हरबानो जाबाय आंबोथ' हरगोन ना आंनाव दङ आंथ' हरखायो नालाय नोंनोथ' सिगांबो माथो खनसे बुंनाय लोगो लोगो सम थानायाव हरजोबखादों माथोलाय हरो आं बिदिनो गासैनोबो हरो सम थाबाथे हरगोन पूजा ऑफिशियल हाय बोल रहा है हमारा राधेका हेलो ब्लू ओके ब्लू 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 दे दिया मैंने राधेका काम 10 आईडी से बोल रहा है हमारा उसके बाद पूजा आप कहाँ से हो बोल रहा है हमारा जाबाय मतलब जाबाय सानबासो दासो एसे मोजां जादों दे मोजां जोंना जेबोथ' जेबो मानो होनबा गावनि देहाखौ गावनो सामलायनांगोन नङाबा सोर मोनथिनो मोजाङै जोंनिया जेबोथ' मुलिफोरा मोजाङै जा राधेका प्लीज लॉन्ग वीडियो फुल वॉच करना बोल रहा है ना ओके पूजा बोल रहा है हमारा लॉन्ग वीडियो वॉच कर रही हो ओके हमारी कर देना मेरे को 2 मिनट नहीं तो 1 मिनट का वीडियो देखो इतना लॉन्ग भी नहीं चाहिए मेरे को 2 मिनट 1 मिनट का वीडियो फुल वॉच कर दो उसका बाद डन कर दो है ना ज़्यादा 6 मिनट का 5 मिनट का वीडियो का भी नहीं देखना मेरे को 1 मिनट 2 मिनट का वीडियो देखो फुल वॉच करो उसका बाद डन करना है ना हमारा क्या बोला है राधिका मैं असम से हूँ असम से है हमारा पूजा असम से तो जापान से होगा सुई जापान से मैं तो जापान से हो रे बाबा मैं तो जापान से हो बियादा नों हरखायो आंबो हरगोन होनना बुंदों हरगोन दे फुजा हरगोन आं हरथ' आङो गासिनोबो हरो आङो गासिनोबो हरो जायनो हरगोन होनना बुङो बेनो हरखायो आङो सम मोनबानो गासिनोबो हरखायो बिनिफ्राय जोंना मोनदों पूजा साबधान पूजा राधेका सिस्टर वीडियो फुल वॉच कर दिया ना वीडियो फुल वॉच करना था वीडियो फुल वॉच करके सब करना था नहीं तो ऑन हो जाएगा है ना আৰু কোনোবা ফ্ৰেণ্ড হ'বানে সুধিছে আমাৰ ফ্ৰেণ্ড হ'বানে কোনোবা राधेका ओके बोल रहा हमारा प्लीज़ गाइस जो भी हो प्लीज़ SMS करो और जो भी लाइक नहीं किया प्लीज़ एक लाइक कर दो है ना हमारा क्या आया है हेलो MRD ट्रू ID काम बोल रहे हैं हमारा दैमू आ गया हमारा दैमू खे लाइक डन फ्रेंड थैंक यू सो मच मारै खबर जोंना दैमू खे खोन्थाहरदों दे पूजा तुम्हार घर ক'ত হয় বুলিছে আমাৰ পূজা তোমাৰ ঘৰ ক'ত হয় আসামৰ বুলি কৈছিলে আসামৰ ক'ত হয় জাপানৰ হয় বুলি জাপানৰ राधिका फुल वॉच नहीं किया बोल रहा है हमारा फुल वॉच कर दो है ना जो थोड़ा सा 2 मिनट 1 मिनट का वीडियो देखो उसका बाद उसको फुल वॉच करो ज़्यादा लॉन्ग भी नहीं देखना है ना ज़्यादा लॉन्ग देखने में टाइम लगता है इसलिए 2 मिनट 1 मिनट का वीडियो देखो वॉच कर दो पूरा फुल वॉच कर दो उसका बाद डन कर देना हमारा क्या हुआ है फिर ऑन है थैंक यू बेमसर जी थैंक यू सो मच बिहुंगुर
बिखुंगुर मा सोंदोंमोन खोनास्लाबासै मानो खोनास्लाबासै नोङो दैमु आं नोंखौ सोंदोंमोन रा खबरा बोरै होननानै सोंदोंमोन आं नोंनो आइडि हरबायना हराखै दैमु नोंनो आं आइडि हरबायना हराखैमोनलाय खोन्थाहरलाय बावबाय आङो हेलो राधिका काम बोल रहा है हमारा राधिका सिस्टर आपको बुला रहा है हमारा डेमू के ने आपको बुला रहा है राधिका न्यूज उसके बाद क्या बोला है न्यूज ज्वाइन करो मुझसे प्लीज हाँ हमारा जो भी नया है हमारा बेमसा जी को प्लीज सब करो जो भी सब करो यार सब करो सो भी सब करो है ना फुल वाश किया पूजा बोल रहा हमारा हाँ फुल वाश करा था ये हराखैलै बिनावनो आयो हराखै आरो ना हरगोन ना सम मोनथ'वाखै दै दैमु आं मानो होनबा सम मोनथ'वाखै बे साननैसोआ आंखौथ' नों बेलेगनि लाइफफोरावबो मानो होनबा नुवाखै नङा होमबा बे साननैसोआ लोगो मोनलायाखै मानो होनबा समनि थाखाय आं रावनिबो लाइफआवबो जइनबो जानो हायाखै गावबो लाइफबोआखै समनि थाखायनो आरो बिनिफ्राय मानो होनबा भिडिअबो नायनाय जाथ'वाखै बिनि थाखाय सरि गाइसमोन जायनि भिडिअ माने हगारबाय थादों आं नायनाय जाथ'वाखै मानो थाखाय समनि थाखाय मबाइलजों थानो हाथ'वाखै बे साननैसो आं दै नायगोन आं हरगोन दैमु नोंनोबो हरगोन आं दै हरगोन दैमु के साबधान प्लिज चेक दैमु नोंखौनो साब हरबायनो जोंनिया हमारा राधिका तुमक साब कर दिला दे रिटार्न कर दिबा फुजा थांबाय नामा बि नंगौ नामा होनना बि नंगौ नामा होनना बि नंगौ नामा होनना जोंनिया सोरखौ बुंखोरा आंखौसो बुंखोना सोरखौ बुंखो जोंना बि ब्र'बो दंमोन ना बेखौसो बुंबायना ना आंखौसो बुंखोरा खोन्थाहरदों जोंना न्यू फ्रेंड काम बोल रहा है हमारा न्यू फ्रेंड বি তোমাৰ হট ক'ত হয় বি তোমাৰ ঘৰ ক'ত হয় মোৰ ঘৰ বাক্সাৰ হয় বাক্সা গড়েশ্বৰৰ দেই মই বাক্সা গড়েশ্বৰৰ হয় ৰাধে চিষ্টাৰ মই বাক্সা গড়েশ্বৰৰ হয় আপুনি আপুনি ক'ৰ হয় কৈ দিবাচোন আপুনি ওচৰতে হ'ব পাৰে না দূৰৰ হয় মইতো গড়েশ্বৰৰ হয় দেই गौरेश्वर है बक्सा गौरेश्वर राधिका आपके पास ब्लू है पहले से डन कर दीजिए ब्लू बोल रहे ना ब्लू दे रहा हूँ बिबि बाबुखौनो होनदों फ्रेंड बिबि बाबुखौनो होनदों फ्रेंडआव सोर बिबि बाबु जाखोरा दैमु बाजैसो नामा कुलदीप आ गया हमारा कुलदीप हाय बोल रहा है थैंक यू कुलदीप कैसे हो बहुत दिनों का बाद आज है ना कुलदीप की खबर तुम्हार कोआ ভালনে खबर बिखुंगुर आगै सना आंहा दासो होनना बुङो जोंनिया रमिना थेंक इउ स' माच खबरफोरा बोरै खोन्थाहरदों बिनिफ्राय जोंनिया मा होनो दैमु के साथ किया मैंने चेक करो प्लीज उसके बाद न्यू काम ईद आईडी से बोल रहा है हमारा कुलदीप का पास ईद आईडी है नङा बिखुंगुरसो मा होनदों नङा बिखुंगुरसो स' होनना बुंदों बिखुंगुरसो स' नोंहालाय सोरखौथो बुंबाय थायाखा बिबि होननानैलाय होमबालाय सोर बिबि आंबा बिबि दङमोन ना नैयावहाय बिबि फैदोंमोन सासे बिबि ब्र' बेखौसो बुंनो सानदों आरो आङो बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो बिबि एक्सट्रा दं बाजै जा होनदो जागोनालै बाजैखौसो होनदों दे ना बाजैखौसो होनदों दे बिबि एक्सट्रा दं बाजै
जागोन नालाय बाजैखौसो होनदों दे। बुजिदियालै बेखौ आं मा होनोखौ बिबि एक्सट्रा दं। बाजै जागोन नालै बाजैखौनो होनदों दे होनदों दे बाजैखौनो होनदों दे होनना बुङो जोंना। बाजैखौनो होनदों दे जागोन दे बाजैथ' होनखागोन दे होमबालाय ना। दैमु के आ राहि हो बोल रहा है ना। मोजां आगै होनना बुंदों जोंना। ओंखाम जाबाय जायाखै? ओंखाम रमिना ओंखाम ब्लु होदो दे फ्रेन्ड होनना बुंदों जोंना। दे फ्रेन्ड दे फ्रेन्ड खनसेबा फ्रेन्ड ईद खाम बोल रहा है कुलदीप का पास ईद है बि खुंगुर आगै गोदान आइदि दंबा हरदो आगै सना होनना बुंदों जोंना। रमिना हरगोन समनि थाखाय हरनो हायाखै दे। हरगोन दे हरगोन होननानै रावनोबो हरनाय जाथ'वाखै बे साननैसोआ दै। दङ आइदि गैया नङा दङ। बिबि ब्लगखौनो होनदों बिखुंगुर होनदों। नोंगौ नामा दे होमबालाय आंखौसो होनदों सानदोंमोन आरोलै जोंनिया। दे आंबा आंखौसो बुंबाय सानदोंमोन नोंखौहाय देलै बेखौसो बुंदों होनबालाय। बेमसा साब दान प्लिज चेक बोल रहा है हमारा लाइक दान आगै होनना बुंदों। थेंक इउ स' माच। ओंखाम जाबाय जायाखै? ओंखाम रनिमा ओंखाम। एमआरडी काम एड आइडि से बोल रहा हमारा ना। दैमु आब' आंनि नामा मा मेनसन खालामबाय थादों नों आब' होनना बुंदों। न्यू फ्रेंड काम प्लीज बोल रहा है हमारा राधिका सिस्टर ने। उसका बाद बी काम बोल रहा है हमारा हेलो बेमजा पहले पहले सावधान करके कमेंट करो मेरे पीएस क्या बोला आईडी नहीं है बोला हमारा। अके आगै सम मोनबा हर। जागोन हरगोन दे हरगोन सम मोनबाथाय आं गासैनिबो फ्रि जाबाथाय हरजोबखागोन। हमारा क्या बोल रहा है हमारा देखा काम इज ब्लू ऑफ कर। ओके कुलदीप ओल्ड फ्रेंड मेरा बोल रहा है हमारा। बिखुंगुरा नोंखौनो गावखौसो होनदों साननायरा बिबि होनना बुंदों जोंना। आयै बिबि होननालाय बिबि होननायलाय होनना बुंदों जोंनिया। दैमुआ जोंनाहाय आंखौसो बुंदों सानदोंमोनथ' आरो जोंनिया बिबि ब्र नोंखौसो बुंगासिनोनो। राधिका काम बोल रहा है हमारा दैमु आब' आदसा बिदिसो होमबा होनना बुंहरदों जोंनि आब'। बिदिसो होमबा। इसका बाद किसको बुला रहा है हमारा ब्रो काम बोल रहा है। किसको बुला रहा है? हमारा बीबी ब्रो को बुला रहा है क्या कुलदीप ने? सावधान बोल रहा है हमारा राधिका सिस्टर ने। राधिका चेक करो सावधान है। दैमु ने दान कर दिया आपको चेक कर लो एक बार। बिखुंगुर लिंक हरना होबाय आं नोंबो हरदा नामा? बिखुंगुर लिंक हरना दोनबाय आं नोंबो दा नों मा होनदों आंनोबो हर आदा होनना बुंदों। जागोन बिबि ब्लग माने बिबि आदा नाम मोना बिबि फंबाय हरगोन दे हरगोन। नोंनि आइडि खिनाखौ आंनि स्माइल बि चेनेलावहाय हरजोब दे। स्माइल बिवहाय नों नै मोनसेयावथ' हरजोबखादों खोमा ने? नैबेयावहाय बिखुंगुरावथ' हरदों खोमा ने? स्माइल बिआव हरना दोनबानो जाबाय। लिंक हरना दोनदोंबा जागोन आं हरगासिनो। कुलदीप ओके बोल रहा है हमारा। दैमु डान कमेंट चेक बर्थडे वाला वीडियो फुल वॉच कर दिया बोल रहा है हमारा बेमसा जी ने। बेमसा जी बैक करो प्लीज बोल रहे हैं। बेमसा जी प्लीज बैक कर दो हमारा राधिका सिस्टर को बैक कर दो रिटर्न कर दो। वाह बोल रहा है हमारा राधिका साहब नहीं आए
ओ राधिका सिस्टर व्हाट्सएप नहीं मिला है हमारा बेमसा जी को अच्छे से चेक कर लो एक बार है ना बेमसा ए सावधान चेक करो बोल रहा है हमारा दैमू ने लिंक ल' हर नों दा लाइभ दोनबा आदा होनना बुङो अके अके जागोन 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 बिबि ब्र' हरगासिनो आङो लिंकखौ ना मानो होनबा आं लाइभखौ दोननोसै बारा सम गैला आरो 5 मिनिट दंबावनाया 1 घन्टा जाबाय नै आरो बिरहाङा होलायबाय अन खालामलायबाय नटिफिकेसन फैलायबाय बिरहाना अन खालामलायबाय लाइभ ओके दैमु होनना बुंदों बेमसा साब किया मैंने बेमसा सब कर दिया बोल रहे हमारा राधिका सिस्टर ने चेक कर रहे एक बार हमारा एमआरडी ने मेरे को दे रहा होगा है ना 10 आईडी देने के लिए बोल रहा हुआ एमआरडी ने रोमिना मैं दे रहा आपको भी है ना मेरा पास टाइम नहीं मिला इसलिए मैंने नहीं दिया मेरा एमबी भी चला इतना सा एमबी खत्म नहीं रहा अभी मेरे हेलो कुलदीप बोल रहे हैं हमारा है ना दैमू कहने बोल रहा है हेलो कुलदीप आपको आवाज़ दे रहा है कुलदीप का पास 5 आईडी है बोल रहा है ओके राधिका सब तो नहीं आए हैं पर मैं आपको ज्वाइन करती हूँ हाँ राधिका सिस्टर आपका सब नहीं मिला है हमारा बेमसा जी ने एक बार अच्छी से चेक करो एक बार दैमू के क्या बोल रहा है हमारा माहानि बिखुंगुर नों होनना बुंदों बाक्सानि रा बाक्सा गरेस्वरनि रा बेनिफ्राय जोंना मा नांगौ बेमसा जी राधिका सब नहीं मिला बोल रहा है बार बार कुलदीप कपास तू 5 आईडी मेरे को दे देना स्माइल बी में कुलदीप आपका 5 आईडी मेरे को दे देना स्माइल बी चैनल में मेरा दैमुआलाय माम जाबायना जायाखैरा माम गाइसमोन जाय जाय दङ मानो होनबा लोगो खालामनायफ्रा खालामना लादो थाब-थाबनो ब्लुखौ हाथायनोसै ब्लु हाथायनानै लाइभखौ दोननोसै आं ना जायाखैलै होनना बुंदों जोंनाव जायाखैलै मालाथो जागोनलै मानोथो जायाखैलै दाबोलाय ना संगासिनो रा दासो राधिका से बोल रहा है हमारा राधिका आपको डन कर दिया कुलदीप ने राधिका सिस्टर आपको डन कर दिया है चेक कर लो एक बार आईडी माने गैयिखाय होनबाबो मा होनो आईडी गैयिखाय होमबानो बाग्रा जाबाय फ्रेन्ड लाइभआव आईडिल' दावराव जाथारो मानसिफोरा आईडी बुरजा थानायखौसो लिंहरलाबायो थाब-थाबनो साब खालामनो फ्रेन्ड मानोबा खालामलायनो होननानै जायनि आईडी मोनसेल' थायो बेखौ नायफिनथारानो नोंहाबो खुलिनांदोलै आईडी बुरजा खालामना लादोरा नोंबो बिनिफ्राय जोंना मा नामखौ आदा होनदों आदाया
सानजारिसो नामा ब्रा नामलाय अलै नंगौथ' आरो दै अ फिलिसादा फैदोलै जोंनिया फिलिसादा नोंदो दाख्लैहाय कल हरदोंमोन खोमा ने कल हरनायखौ मानो होनबा आङो फुङावहाय बे समावहाय नोंनि मिसकलखौ नुदोंमोन आङो नुबाथाय हरफिननाय जादिया दै सरि बेनि थाखाय मानो होनबा बे खालि आंनिया आरो हरावहाय उन्दुलांदोंमोन आङो उन्दुलांनानै मबाइलखौबो रिसिभ खालामनाय जादिया बेनिफ्रायहाय फुङावहाय हरफिननो नाबाथाय दिनै जोबना दंबाथाय हरफिननाय जादिया सरि दे सरि आदा फिलि थेंक इउ स' माच आं आरो हरगोन होननानै बावना थादों समनि थाखायनो मानो होनबा बे साननैसो आङो मबाइलजों थाथ'वाखै दै फिलिजादा सरि बिनि थाखाय मानो होनबा बे साननैसो मबाइलजों थायाखै आङो दिनैसो अन खालामदोंबो खालामदों आरो बे साननैसोआ रावनिबो भिडिअबो नायनाय जायाखै आरो रावनिबो लाइभआवबो जइन जायाखै बे साननैसो आङो दिनै ओरैनो दसे समनि थाखाय अन खालामदोंमोन आं दै फिलिजादा सरि बिनि थाखाय बेनिफ्राय जोंना मा नामखो दैमु दा दसेनि उनाव खालामगोन दे होनना बुंदों जोंना फिलिस बाना मा होनदो बावनासो दं आं होनना बुंदों जोंना औ बावनासो दं आंना नों मा होनदों नों मानसियानो दावरावथार नालाय होनना बुंदों जोंना आब' दैमुआनो आइडिल' थार ना होनना बुंदों आइडियल' थार नोंलै आइडिल' बियो बिसोरो गासिबो लाइक दा थेंक इउ जोंना फिलिजादा बुंबायना आं नोंखौहाय दाख्लै नों कल हरदोंमोन ने मानो होनबा आङो खालि हराव हरदोंमोन नालाय नोङो आं उन्दुलांदोंमोन खोमा रिसिभबो खालामनो जादिया बिनिफ्राय फुङावहाय हरगोन सानदोंमोन हरनाय जादिया दै सरि 21 लाइक दान थेंक इउ जोंनिया ब्रिज सोर जाखोरा ब्रिजमिता ब्लग फैदो जोंना थेंक इउ स' माच सोरनिबा बायदिसिना मारा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खबरफ्रा बोरै खोन्थाहरदों बारा दुगा मारा जाथारबायलै नोंनो होनना बुंदों जोंना सोरो फिलिजादा सोरो बिबि नंला आंनो मा होनदो आंनो आंबो खालामखाबाय होनना बुंहरदों जोंनिया दालाय जागोन ना जायाखै होनना बुंदों जोंनिया फिलिजादा आंसो एसे नाजाबाय थादों र' बे साननैसोआ जागोन राधिका साबधान फुल वास केसार बुलरा मारा बेहुंगुर মই জইন কৰিলো বেগ দিবা বুলিছে আমাৰ অ'কে নিশ্চয় দিম ব্ৰিস্মিতা নিশ্চয় দি আছোঁ মই তোমাক বেগ দি আছোঁ দেই কমেণ্ট এটা চুই দিবা মই কমেণ্টটো চেক কৰি কিনে দি দিম দেই লাইভ কৰাৰ পিছত दैमुस आब' होनना बुंदों जोंना आं बावनो रोङा दैमु सना होनना बुंदों जोंना फिलिपसादाया हेल' ब्रिस्मिता होनना बुंदों जोंना निउ फ्रेन्ड प्लिज काम राधिका आपकी साथ नहीं आई है कमेन्ट तक कमेन्ट आई है आं लोगो खालामखायादे खालामबावा बावलायोसो होनना बुंदों जोंनिया आं लोगो खालामखाबाबो बावलायोसो होनना बुंदों जोंनिया फिलिस गाहाम बुंदों जोंना फिलिस आदानियाव थांनाङा सिगां जोंना रुनिमा फिलिस आदा हानाया मन' चेनेल बिनियावहाय नोङो थांग्रो सिगाङाव थांनानै खालामफै दैमु हाय बुलरा मारा हाय ब्रिस्मिता साबधान करते कमेन्ट करो बुलरा मारा रमिना नों खालामना फैग्रोबानो जाबाय आं होनदों खामानि मावदों होनना बुंदों जोंनिया ओंखाम जाबाय बिहुर होननानै बुंहरदों ओंखामखौ दहाय फुङाव जादोंमोन रमिना फुङाव ओंखाम जादोंमोन दा जाथ'वाखै आंहा सान्दुं गोसा गरमथार बोथोरा गरमथार मायाव थागोन मायाव मागोन जागासिनो दा इसेबां गरम रनिमा नोंना लेथन सारालाय बहा दङ लेथन सारा ब्रिस्मिता जॉइन करो रिटर्न कर दूंगी बोल रहा है हमारा बेमसा जी ने दैमू के आपका पास है आपका पास ब्लू है सावधान करो मैं आपको रिटर्न कर दूंगा ओके रिटर्न करूंगा दैमु मा होनदों दाहाय 2 बाजियाव हरगोन होनना बुंदों जोंना 2 बाजियाव
रनिमा आब' दैमु आब' नोंसोर मा होनदो बेयावहाय स्कुलाव थानायाव जोंनिया हाय फुजा होनना बुंदों जोंनिया फुलिजादाया बेनिफ्राय अके ब्रिजमिता बेमसाजी आप ज्वाइन करो मैं आपको रिटर्न करूंगा फुजा आं न'आवसो दंले सिस्टार दंले सिस्टार फिलिप्स हेल' फुजा होनना बुंदों जोंना मा होनदों माबायदि फरायनाय बेलाय गोलाव हांना सुरलायना आयौलै बिदिनो फरायनांगौ सम सम जोंना लिजादा मोजां खोनादों ने आदा प्लिज मोजां खोनादों ना खोनायाखै देलाय बुंलाय दैमु आब' स्कुलाव थाङाखै होमबा दिनै हाय फुजा प्लिज ज्वाइन करो बोल रहा है हमारा दुम दुम बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो आदा प्लिजा मिनिहरदों जोंनिया बिंगुर भात खालाने भात खालाने भात खालु मर्निंग भात खासो दे बिस्मिता भात खासो मर्निंग खासो इतना ना हवा बिस्मिता साबधान प्लिज बैक बोल रहा है हमारा आं थगायबाय जाय फैयो गोसो फैब्लासो जाबाय मा होनदों आं थगायबाय जाय फैनो गोसो फैब्लानो जाबाय होनना बुंदों बिस्मिता ज्वाइन करो लॉन्ग वीडियो फुल वॉच के साथ बोल रहा है हमारा पूजा सिस्टर बोल रहा है हमारा बिगुंगुर आसिले सरि তাকে তো মই চাইছো ভালকে চাইছো কিন্তু একো নহয় হৈ যায় মাজে মাজে মিষ্টেক হৈ যায় একো নহয় मा मिलायना जायो ब्लू प्लिज ओके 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 ब्लू देराव बेना आदा प्लिज दा मा खालामगासिनो नोङो आदा प्लिज डिउटि गैया नामा ना दिनै ना रुमावनो दोङो ना न'आवनो दोङो लै ब्लू दिदिलु दै बिसमिता ब्लू दिलु थांथ'बाय होनदों औ थांथ'बाय होनदों अके अके थांथ'बाय होनदों दे फिलिसा दा जेबो नङा दे आंबो दोननोसै टाइपिंग मिस्टेक ओके कोई बात नहीं हो जाता है थैंक यू बोल रहे हमारा ट्रेन ओंखारनोसै ब्लू लाखिदो होनना बुंदों जोंना अके दे दैमु इन्टिजार था होनना बुंदों फिलिस आदाया फिलिस मा होनदों माबा बादुलासो बिहुंगुरा होनना बुंदों जोंना दोननोसै हरगोन लासै हरगोन आङो हरजोबनो हायाबाबो गासैनोबो हरगोन लासैनो
बेमसाजी ब्लू हाथा देता हुई ना एलबी आपको देता होगी फुजा साबधान फुजा नंगौ खालामबाय फुजा नंगौ साबधान खालामबाय माबाया ब्रिज मिटाया खालामबाय नों रिटार्न खालामबानो जाबाय ओमलै साला मा नुदों मानिब्ला आदा बिलि ओंखाम जाबाय जायाखै दोननोसै आं ब्रिज मिटा মই অফ কৰোঁ দেই ব্লু ৰাখি দিওঁ ব্লুটো ৰাখি থৈ দিওঁ মানে মই এতিয়া পিছত হ'লেও ৰাখিব পাৰিম তেওঁ ৰাখি থৈ দিলোঁ এতিয়া ব্লুকেইটা চবকে ৰাখি दैमु नोंनो ब्लूखौ लाखिबाय ने ब्लू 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 बेमसा जी का पास ब्लू है अब कू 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 पूजा कमेंट कमेंट किया बोला कमेंट के साथ सब किया पूजा आपको कमेंट भी कर दिया सब भी कर दिया हमारा बिस्मिता ने रिटर्न कर देना है ना पूजा ने किया बोला बिस्मिता ओके रिटर्न रिटर्न पक्का बोल रहे हैं हमारा रिटर्न देना है ना मैं अभी एलबी आपको देता हूँ ना ओके पूजा बोल रहा है हमारा ओके पूजा ब्लू सोरनो ब्लू होदोंमोन आङो पूजा एलबी दोननोसै आङो एलबी दोननोसै नोंसोर दा रिटार्न खालामबानो जाबाय कमेन्टखौ चेक खालामनानै प्लिज मिटा মই ब्लू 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 सरि एलबी अफ करो इथिया बाय बाय पूजा एलबी दोननोसै दै पूजा नोंनि गोदान आइडि खुलिनायखिनाखौ हरना दोनजोब्रा आंनियावहाय दै आंनियावहाय हरना दोन बेयावबो हरना दोनदोरा आंबो हरगोन दे आइयो ओके बाय बाय ऑल फ्रेंड बोल रहे हैं हमारा बिस्मिता ने हरगोन आदा नोंबो हरनो बावनाङा दे बावा दे बावबाथाय नों आंखौ खनसेल' राव हरफिन होमब्लाना आङो हरजोबखागोन दा हरगोन दे हरगोन गासैनोबो हरगोन थाब थाब 1K जाथों गासैबो दै हमारा बाय बाय बोल रहा है मना ना ओके बाय बाय पूजा बाय बाय दे दोननोसै दै दे दोननोसै बेसेमोन आरो दोननोसै बेलाय दे बाय बाय दोननोसै आं दोननोसै पूजा बाय बाय ओके बाय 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 अफ कर दूँ